आइजो माहारि आरो हिन्जावसाफोरखौ बेरेखायै अनागारि खालामनायनि हेंथायै दिनै गसाइगाव नोगोराव गसाइगाव ICDS प्रजेक्टनि बानजायनायाव धर्ना हाबाफारि लानाय जादों। दानि जुगाव आइजो माहारिया हौवा माहारिजों समान मान मोननांगौ आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय, नखराव बिसिखौ बुनाय, गादबनाय आरो इनायै गादबनायनि हेंथा गसाइगाव गोजौ फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे गसाइगाव ICDS प्रजेक्टनि गासै आंगनबादि मावख'गिरिफोरा दिनै बे हाबाफारियाव लोगो लानानै गोग्गोम धर्ना लायो। जाहाथे आइजो माहारिखौ नासयनाय आरो गादबनायनिफ्राय गोजानाव थायो आरो आइजो माहारिफोराबो उदां अख्राङाव जौगानो हायो होननानै बिबुंथि लाखिदों गसाइगाव ICDS मावख'गिरि बिथाङा। बे हाबाफारिया जाहाथे हिन्जावफोरनि सायाव अत्याचार जानाय बे जाहाथे दाजाथों, नखराव जेरै अत्याचार खालामो, फिसाइफ्रा बुयो, जौथुक लायो, बे जाहाथे बन्द जाथों होननानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना सोरखारनिसिम माबा दाबि लाबोदों नामा? सोरखारनिथ' दाबि लाबोआखै, जों सोरखारनिनो मानसि, सोरखारनि थिननाय मथेनो जोङो बे खामानिखौ मावनाय जादों। गामि ओनसोलाव जानाय बेबायदिनो जेनेबा आइजो माहारिखौ नाख्रबनाय, आइजोफोरनि अत्याचार खालामनाय बेफोरबायदिनियाव सांग्रांथि मेसेज मा होगोन? बेनो गासिबो हिन्जाव आरो हौवा गासिबो समान पावार मोननांगौ, जाहाथे हिन्जावफोरा हौवानि सायाव माने गाहाय जानानै थाया, बयबो जाहाथे समानै आगान सुरनानै थांनो हायो, बिनि थाखाय बे दिनैनि हाबाफारिया। नुनो मोनदों दाख्लैसो जे भेक्सिननि नामावहाय सासे महिलानि आखायावहाय माने प्रशासन आखाइ होदों, बिनि सायाव आइजो हिसाबै मा बुंनो सानो? बिदिथ' खालामनो मोना, सासे हिन्जावनि आखायाव मोदोमाव बिदि आखाइ होलाबायनो मोना, बेथ' दायनिगिरि सानोबा। बिनि हेंथायै नोंथांमोना मा खालामजानो लुबैयो? जाय पुलिसआ बेखौ आखाइ होदों, बे पुलिसखौ नोंथांमोना मा खालामजानो लुबैयो? सासे हिन्जावनि सायाव पुलिसआ खालामनाङामोन, बियो खालामनाङामोन, बिनि सायावहाय गोजौनि माबाफ्रा एक्सन लानांगौ, बेनो।